हेलौ लोगोफोर गुड मर्निं नै जोङो इन्दि लुनायनि ट्रेनिं होनो फैदों आरो ओमफ्रायो नै बहाय मेडामा जोंखौ माबोरै बानायो फोरोंगासिनो नैबेनो बियो कारेन्टजों लुग्रा मेचिन बियो ओमफ्राय आथिंजों गाग्राबो दङ नोंथांमोना आथिंजों गाग्राखौबो नायदो नैबेलाय आथिंजों गाग्राखौबो आथिंजों गानानै फोरोंबाय मेडामा ओमफ्राय बे रुमावहाय मा दं नायलांदो जि दाग्रा आरि मिसिं थिसिंबो दंजोबो आरो नायलांदो नोंथांमोना जि दाग्रा मेसिनफोरा बिसोरनो गोजौआव आलायनानै दोननाय आरो थार सार दङ आरो इयावनो नै लोगोफोर जों दा नेक्स्ट डे जालायबाय अखानायै मैयाना थांबाय ओमफ्राय दिनै गोदान 10 दिन नालाय दिनैजों साननै जाबाय आरो दाजों साननै जाबाय ओमफ्राय दा नै सारा फोरोंदों जोंखौ माबोरै पाइप सोयो बै थारखौ बोरै सोयो समफ्लाखौ बोरै सोयो ओमफ्रायो खुन्दुंखौ माबोरैहाय सोयो बेखौ खोन्थागासिनो आरो सारा दा बिथिं सोदो बेलाय नै थांबाय दा बे हाबबाय नै र' बे जायाखै जाथ'वाखै दानो जाथ'वाखै दानो आया जाबाय बिदि जागोन बेयानोसै ओमफ्राय नै दाना फिन सोनाय हागोन ना हाया सोनाय नायलाय मा सिस्टेमै सोयो दे बे मिसिङा आथिंजोंबो गाजायो ओमफ्रायो कारेन्टजोंबो जायो आरो ओमफ्राय बे मिसिं नामखौ जोंनो खोन्थायासै बै मोनसे फिसा दंबावोना बे फिसानि नामखौल' खोन्थाबाय बे फिसानिया सरस्वती आरो बेनिखौ खोन्थायासै आथिंजों गानानै सुनायखौ माबा खुन्दुं दिहुननायखौ खोन्थाखांबाय एबार नै बे मिसिङावनो कारेन्टजोंबो जायो होन्दोंमोन ना दा मेडामा जोंनो कारेन्टजों आथिंजों गैयालासिनो कारेन्टजों बेखौ खोन्थाबाय नै कारेन्टनिया बिराद स्पिड जायो आरो ओंखायनो सोलोंजेननायाव हास्लाबा दा जोंनाबो जालांबाय आरो ओमफ्राय दा खोन्थागासिनो नै मेडामा जोंनो कारेन्टजोंबो लुनायखौ आरो बेनिखौनो नै लोगोफोर दिनैहाय 5 डे जाबाय आरो ओमफ्राय दिनै जोंखौ फिथोब रुनो फोरोंसिगोन फिथोबखौ रुनानै देग्लिनानै खुन्दुं बानायो बेखौ जोंनो दा फोरोंसिगोन आरो फिथोब रुनो नागिरदों होनदां आयौ गोज्जा जाखाबाय बे फिथोबखौहाय 24 घन्टा सोमनांगौ मैया हरावनो सोमना दोनखादों आरो ओमफ्राय मैया हराव सोमखाबाय नालाय ओमफ्राय बेखौ दिनै रुसिगोन आरो नैबे सारायाव रुखांबाय नै लोगोफोर रुखांनानै ओमफ्रायो बै फिथोबाव मोनसे गोरा माबा थायो आरो एम्फौ थाग्राया बेखौहायनो दै गुदुं होयै देग्लिनांगौ आरो ओमफ्राय बेखौ केक बानायनाय होनो ओमफ्राय बेखौ देग्लिनानै फोराननानै दोननांगौ आरो गिसिबो लुजायो गोरानबो लुजायो आरो मैयानि फिथोब लुनायखौ नै दिनै जोङो नै दा लुगासिनो आरो खुन्दुं मैयाथ' बानायनो मोनासै नालाय फिथोब गैयिनि थाखाय ओमफ्राय दिनै मैया लुनाय फिथोबखौनो दिनै लुलायबाय आरो ओमफ्राय नै लोगोफोर 7 डेआवहाय जोंनो नैबे फिथोबखौ राननानै हरबाय न'आवहाय रुनानै केक बानायनानै लांनांगौ होननानै मानो होनबा दुर्गा फुजानि बन्द होदोंमोन नालाय बेवहायनो जोंखौ बेखौ बानायनानै लांनो थिनबाय आरो ओमफ्रायो आं 24 घन्टा सोमनांगौ नालाय आं दा बेखौ हराव सोमनानै दोनबाय अखानायैखौ रुनोसै आरो
लोगोफोर आं दा मैया हराव सोमना दोननाय फिथोबखौ रुनोसै रुनायाव सदा होनांगौ आं दा बेखौ सदा होनानै रुनोसै आरो रुखांनानै ओमफ्राय केक बानायनोसै बेखौ देग्लिबावनांगौ रुखांनानै दै गुदुं होयै होयै देग्लिनांगौ आरो थ' नायलांबाय थादो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नै लोगोफोर रुबाय आङो ओमफ्राय आं दा बेवहाय सदा होनोसै नै लोगोफोर आं दा नायनोसै आंना फिथोबा जाना जायाखै आधा घन्टासो जाबाय रुनाया ओरैनोथ' 3 घन्टा नांगौ नालाय ओमफ्राय आंना एसेल' नालाय 20तासोल' ओंखायनो नायनोसै जादोंबा गावनो खुन्दुं ओंखारखायो थिखोबानो लाद्रा जाजोबखायो नै खुन्दुङा नै ओंखारबायना लोगोफोर जाहांबाय नै बिरखोलायबाय खुन्दुङा नै लोगोफोर आंना दैया ग्लब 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 गोदौबाय ओमफ्राय आं दा बेवहाय नैबे दै गुदुंखौ नैबेयाव होनोसै बेवहाय नै दै गुदुं होबानो माबायदि जायो ओमफ्राय बेखौहाय बे सिङाव माबा थायो बेखौ देनांसिगोन आरो नैबे गोरा गोरा थायो फिथोब सिङाव बेखौ देनानै माबा खालामनांगौ ओमफ्राय नै बेवहाय फोरानसै आरो आं बेवहाय नै गाइसमोन आं दा देखांबाय केकखौ बानायखांबाय नै बेनो केकआ बयबो गावबा गाव बानायनाय फिथोबजों लुलायलायगासिनो सरस्वती मेसिना बेनो लोगोफोर नै आंहाबो आंनि बानायनाय फिथोबजों खुन्दुंखौ लुगासिनो मैयाहाय आंनिखौ आं खेबाखैमोन दिनैसो खेबनाय जाबाय आरो दिनै 9 दिनावसो आंखौ खेबनाय जाबाय मैयाहाय खेबनाय जायासै ट्रेनिं सिंनि हाग्राबारियाव बेरायफैदों नै जों खारं बिफाङाव बेवहाय एम्फौ फिसिनानै एम्फौआ बे गोजौआव बिलाइ जाजोबो जाहैदों ओमफ्राय मोनबाथाय गाहायाव सिरिजोबोनो एम्फौआ हारसिंनो दोनो हारसिंनो दावखो गुदियाव होबाय ओमफ्राय बे गुदियाव होनायानो आं हाबथारनाय नङालै ओरै बिफाङावहाय मानखोलांजोबो जाहैदों ओमफ्राय जेला मोनो अब्ला हारसिं नामायबोजोबोनो ओमफ्राय हारसिं नामायबोजोबनानै नै बिदि दंफां बाथाबना थाजोबसैनो ओमफ्राय खनलाबायनानै आं हाबनाय नङालै होनबालाय आइहा मालाय हाजिरा सोयोब्रा ओंखायनोथ' आं बे जायगायाव थांनाय नङा ओमफ्राय खननानै नै बिदि हामायनि थालाजोबो जाहैदों आरो ओमफ्राय खननानै सोबाय नै बिथाङा नायफानो फैदों आंजों दासो फैदों मेदामोना नै लोगोफोर दिनैजोंहाय 10 दिन जाबाय ओमफ्राय बे 10 दिनावहाय जों बेसे खुन्दुं थुननो हाखो गावबा गाव बेखौनो जों दा ओइ दांगोन आथायाव थुनगासिनो आरो गावबा गावनो दिनैनिफ्राय ट्रेनिंआ जोब्बाय मानोना 10 दिनल'मोन नालाय दिनै जोब्बाय ट्रेनिंआ ओमफ्राय जों दा एग्जाम होनो फैबावनांगौ आरो ओंखामबो मोनजायो लोगोफोर ओमफ्राय दा सार मेदाममोना ओंखाम जागासिनो जों जाखांबाय जोंसो जाग्रोयो सिगां ओमफ्राय जों दा जाखांनानै नै खामानिखौ मावफिनगासिनो सानफ्रामबो मोनजायो आरो सानसेनो सानो एसे गोजानहांनिफ्राय खेबदो नै लोगोफोर जों दा एग्जाम लिरखांबाय एग्जाम लिरनायखौथ' जों खेबनो मोनासै नालाय पेपार राननायखौल'सो खेबनाय जाबाय सारा खेब्बाय गावनो ओमफ्राय जों ना दिनैनिफ्राय एग्जामाबो जोब्बाय ट्रेनिंआबो जोब्बाय ओमफ्रायो भिडिअ'आबो बेखिनियावनो जोबथ'बाय बाय बाय लोगोफोर